Hello guys, welcome back to my channel and my new video guys. Mane dinihai ise no comment hordong ariki mane no mane maba dekora गाज्रि जादों आरो जोंना कल dekora मा सिङावनो गाज्रि जाथारबाय नामा लिक जाबोदों ना मा होनदोंथाय ओमफ्राय दायो गोदान खुरबाय बै खाथियावनो खुरखोबाय आरोखि ना गासिबो इयावनो ओमफ्राय मा होनोमोनलाय देनांबो जा नांखागोन नालाय ओंखायनो बे खाथियाव खुरबाय ओमफ्राय दायो नै मिस्ट्रिफोरनो ओंखाम दालि संदों ओमफ्राय ओमफ्राय guys दायो आब'मोनबो दङ आरो आब' संफैखादों ओमफ्राय आब'आ दायो मैगं लायदों ओमफ्राय आं दायो अर सुनानै थांबाय आरो ओमफ्राय guys दिनै भिडिअखौ नायलांबाय थादो बिदिब्ला ओमफ्राय आंनो गुस्थियानो गावलाजोब्बाय र'दा खिथाहैगोन आरोखि ना आं आब' मोनफैबा बै कल खुरनायखौ नाजों बेयो मेथाइ साहाजों बिस्कुट खिन्थु लिकुइडसिम एफा गोबावजोंसो फैबाय बिसोराबो मैगं लायनाया नोंसोरो दालि माबायाबो एखलदुं खालदां होनजोबलाय गोलैजोबलायदों मिथिबाय क्रिसमासनि नै जायै लोङै बुगाजोब्बाय बयलारा मालाय आरो 1 थारिखआव दंबावोनो मालायसो बिसिनि माबा मा होनोमोनलाय क्रिसमास बर'दिन होनो नामा बर'दिनबाथाय जानायनि दिन आरो एकदम कलदेखौ बानाय जोंनि गोबोरखि नांबावगौसोदां ना गोबोरखिया गुमै बेखौ नांजोबगोनदां गोबोरखि बानायदोंनो दंबावो खेबखादां गोबोरखि बानाय ओरैनो बिसोरखौ बानायबावाखैना हाब बेरायनायल' दाखबदो बेरायदो गासिबो जोब टाउन थांनो नागिरदों टाइल्स लायनो नागिरदों नोङो टाइल्स नांगौ जानो मा गिदिरावसो होनांगौ नै बेयाव ओंखाम जासिगोन आरो दायो दुब्लि बारियावसो बार नांदोंलै आयु आंनि सेकेन्ड हेन्ड मिनिनाय बियो फेक आरोखि बोरमाफ्रा सिनायाबो आङो अबेखौबा उरि मारै जालाजोबखो मालायनि दोखोनायावसो दोखोखाजोबनाय आयौ बोरैबाथार गायसिनायलाय बिसोरो आंखौ नाहरजोबदों ओमफ्राय बिसोरो जोंनि नङा आरोखि ना ओमफ्राय आङो जों नङाबा आंखौ ओमफ्राय आं सिनायखाया जोंनिबो जानो हागौ ओमफ्राय दायो खालांला जोबसै आं जेखुनु जाया आंखौ नायहरो नायलाय बाथाव बाथाव स' दायो खालामजोबसै आरोखि आं बिसोरखौ गासिखौबो बिसोरखौ माबाखांबाय आरो ओमफ्राय दायो बिसोर माथामखौ माबालांसै जोंनिया माबाल' खालामदां ओमफ्राय हरैबो दङ बिसोर आंखौ नाहराखै आदार जागासिनो ओंखायनो आं बिसोरखौ जेबो खालामलांला बिसोर जाबाय थाथोंसै ओमफ्राय बिसोरो जायाखै माने आदारानो गैखाया नालाय बेयाव नै जेबो गैया फोथारबायसासो ओमफ्राय दायो बेखौ खालांसै गासिबो माथामखौ सनाया लिपस्टिक फुनदोंमोन जाजोब्बायसो हाथायाव नांबाय फै फुखानो हान ओइ नांजोब्बाय दा नांबाय फुखानो हाथायावबो दंबावोसो हाथायखौल' फुखा र' मुथुआबो ना मुथुआ फुनदों बेलाय पाइप लगायदों बेसेबां फैबाय आंनाव खोनाया दसे जोबथा नङा दंबावोसो बुरि जायनायसो जों दायो सना जाजों मेरि जाहैनो नागिरदों सनाया थ' सना माबार फैसाया खिथालाय 20 थाखा मामा हरदोंना मेरि जानो लुगैथारदों आरोखि ना माने फुंनिफ्रायनो ओंखाम जायाखै दाबो खेबसेनो संखाबायना फुङाव संखादोंमोन खिन्थु बे जानायानो जायासै दायो मेथाइ जानो बिसोरो क्रिसमासनि साजायनाया मालाय ना सना जोंहा साजायाखैना जोंहा साजायाना सासेयाबो लोगो मोनथ' थुर माबार साजोब्बायनो आब'नो सिन्देला होदो होआ ए दा बेयावसो होनांगौ दा
बेयावसो होनांगौ रा अन्थाइ बारियावसो ना सोना जों न'आवबा दंखायोना सोना ओइ अय थांखो हाबहैलाबायथारबाय मोनसेल' ला दे जाबाय दे आयु सोनाया लादो माखौ लायो सोना आयु बे नङा फिसाखौ ला थैखागोनलां थौ जाग्रोनो जानायल' नोगोद देन्जारसो दाम गोसा गोसा ओंख्रि नागिरलायबावो ओमफ्राय फैसायानो 20 थाखाल' नै जोङो ओंखाम उखैनायनिसो सोना गाइस माने आङो माने बुंदों आरोखि ना आङो दिनैनिफ्राय आङो बिसोर सानैजों दखानाव मालाबाबो फैला नोंसोर आंजों दाफैखासै आरो दिनैनिफ्राय दाफैखासै दे आंजों दे आं बिसोरजों दखानाव थांला मालाबाबो बेखौ लानोसै बेखौ दोनसै बेखौ लानोसै सासेया बेखौ फसायबाथाय गासिखौबो दोनफिनजोबसै आरो बै फसायनायखौ लानोसैलाय जारला फैदो माबा मिस्ट्रि जादों केक नामा लगायलायथारदों आयौ नै थुमले रुवालै बिसिम लगोन जाबाय नै बिराद गिदिर नुबायना जांगासिनो ओंखाम जाबाय नै Video mana buat ni? Video. Mutu, naya belum? Nani mutu? Ayo, naya apa masih lagi malai? Tanah ini. Coba sini aku nak ni. Udah, kamu je. Dah biar ayo. Aduh, ya. Bari habla di bukit yang ngusai bas. Boleh bina. Ada kak. Bisa. Nih. Nak korul sih. Mari. Mari, kau tunggu lah. Mencen ni jalan. Bisa malah bijang pisah sah. Ni kau yang lawan bijang ni tahu le. Pikir ni. Ni le tak mana ibu. Itu kan ya. Ini jadi jalan. Itu buat, dekam baik. Ayo. Kasih usung dengar geran sekan ada. Biung madi kena mana aku. Tapi guna nak semua kau saya nak. Allah belas. Biung di gua. Ni bij di sini you. Bung just di ni biung, ni bijing di seberan pulang sih. Bijing mah ya bay. Kopo sih kita kopo. Bijing. Sih bukan na? Kau kelum kang baik. Oh. Kau pun sih. Kelum kang dia lu zai na? Oh. Tapi itu jangan sih. Ang biung di sandu mana? Kopo kau sunan sanggar. Bila itu yang sedang hendak hidup. Ni dia bila sini. Sedang khabar jalan. Nak lalu tu sini. Macam? Sedang khabar jalan ni. Pi pasien yang kau. Pi pasien tu. Video kistunya sih tamjibu video ni kistunya sih mungkin. Oh. Ini kita buat sendiri. Apa sekarang masih ada cari nak kata dulu. Ikaw bukan kantin sih. Biung katina. Apa sakit dah kasih lagi. Just orang istilah kan. Ayah, Guys, ni dah ya, semua. Gotang gotek ni na. Semua baju maba nanti kabar. Tu yang dunga kini. Sampai taskin guys ni mutus kabar nolai. Tak ada malai. Ayo grip semua berbeza. So guys, dah oma lang na pwede to. Oma lang na pwede. Kapan cikin sana kadang. Ay mana bisa ni pisno. Mutu abu mah na pwede. Malang. Starau gitu. Remai. Boleh ni. Tidak. Ay, hur. Mun ya starkan ada guys. Mun ya starkan. Adi. Amprai. Oंखायनो एफागोजान स्नो माबाया दैबायदिना फुदुंमोन स्नो ओंखायनो लांफैखाबाय आदि बिदि लायलै आं खेसे होबाय अमाया दांरिया wah बेखौनो खेवनो हायाखै मारै बोलांगोन नोंसोरलाय नै फुखारलायबायलै गाइस 5K जाबानो मबाइल गोदान लागोन लां गाइस 5K खामना होलाय खामना आरो 5K होमबासो मबाइल गोदान मोनसिगोन आं नङाबा मोननाय नङा ज' आयौ स्टार्ट लाबालाय आंनो नायनो आं फिसा साथार जा मोजां आयौ बायदों
बरियानि guys नै स्टार्ट मोनबाय आंबो मोजां मोनो आरोखि स्टार्टखौ मालाय सिथाबनासो दोनजोबदोंमोन नोंसिनाव रानना होजोब्बाय जोङो बिदियाव होबा बरिया साइस नुगौमोन जामबि डेक'रेसन मानो बोखो गोदान बायसनदोंलै जोबखाबाय नामाथो नांगौ दालाय ना जोबाखै दालाय 1 थारिखनि थोलायखिनथि अमाबो लांबाय मोनफैलायबाय बेजों मारै थोलायखिनथि मान मेथाइ सानबाय हिर'आ मेथाइ नङा हिर' बेजों थांला जोंहा फैद' नै बिजों गाखोनोसै आया गोलैगोन so guys दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै भिडिअ'खौ जोबजासिम नायनो थाखाय so much next भिडिअ' थाब लोगो मोनफिनगोन bye bye